हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोननो दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि फेक्ट्सनि बारै सावरायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामनानै हो जों भिडिअखौ जागायनोसै दानिया फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना बयबो माखासेयानो मिथिखागौ जानांगौ आरो जायफोरा मिथिया बिसोरनि थाखाय आं खिन्थानोसै जोंनि बर' हारिया आसामनि बयनिख्रुइबो देरसिन जनगोष्ठी जायखौ होनो ट्राइब जों द लार्जेस्ट ट्राइब अफ आसामा जाबाय जों द बड'स फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना मिथिखानांगौ जानांगौ जोंनि बर' हारियाव गोबां गुबुन गुबुन धोरोमफोर दं होननानै बे धोरोमफोराव बर' सुबुंफोरा बेसेबां जौखोन्दो दं बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो थांदों जोंना बर' सुबुंफोरा खृष्टान धोरोमाव दङ 10.5 जौखोन्दो आरो जोंना हिन्दु धोरोमाव दङ 89.49 जौखोन्दो आरो जोंना हिन्दु आरो खृष्टाननि अनगा जायफोर धोरोम दं बेफोराव थानाय बर' सुबुंफोरनि अनजिमाया जाहैबाय 0.46 जौखोन्दो आरो बे 2015 मायथाइनि बादियै बे रेकर्डखौ होनाय जादों दा 2020 मायथाइयाव बे सोलायबायबो जानो हागौ फेक्ट नाम्बार 3 नोंथांमोना मिथिगौना बे बर'नि हांखोआ माने बर'नि जा अफिसियेल हांखो क ख अ बे हांखोआ माबायदि फैनाय देबनागिरि हांखो जायखौ होनो जोङो बेहाय जोंना गोबां जेंना जेंसि जाबोदोंमोन सिगां उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो बे जेंना जेंसिया सोलिबोगासिनो दंमोन मानोखि जोंना बर' साहित्य सभाया एसामिस हांखोखौ बर'नि हांखो महरै गनायनानै लानो नागिरदोंमोन माने एसामिसनि क ख जा दङ बेखौ बेखौनो जोंनो गोबां स्कुलफोरावबो सोनानै होबायमोन नाथाय जोंना बेनि हेंथायै बर'नि खृष्टियान सुबुंफोरा माने लेटिन हांखोखौ जोंना लानो नागिरदोंमोन बर'नि हांखो महरै अफिसियेल हांखो महरै माने बे इंलिसनि एलफाबेटफोरखौ ABCD बेखौ जोंना बर'नि अफिसियेल हांखो महरै लानो नागिरदोंमोन बेहाय गोबां दावराव दावसि जाबोदोंमोन जोंना उदांस्रिनि सिगाङावबो उदांस्रिनि उनावबो नाथाय जोंना 1983 मायथाइयाव इन्दिरा गान्धीया प्राइम मिनिस्टार जानाय समाव जोंना BLT बड' लिबारेशन टाइगार्सआ बे इउनियन माने बे केन्द्र सरकारजों रायलायनानै जोंना बे देबनागिरि हांखोखौ अफिसियेल हांखो महरै जोङो बर'नि थाखाय लानाय जायो 1983 मायथाइयाव फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोना मिथिगौना जोंना बर' राव रायज्लायग्रा गासै सुबुं अनजिमाया बेसेबां जोंना बर' राव रायज्लायग्रा गासै सुबुं अनजिमाया जाहैबाय 33 लाख फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मिथिगौना 2020 मायथाइनि बादिब्ला बर' सुबुंफोरनि अनजिमाया आसामाव 28% माने आसामनि गासै सुबुं अनजिमानि 28%आनो बर' सुबुं लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आं नोंथांमोननि गेजेराव फिन बिदिनो इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैबावगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर